फायदे चंगता चिन बरम गना सनो संनायनै सोर तिनो पान्दा संसोजों माने तामनि बागै बेलाय बेलाय हामबाय आं पहिलानो हामबाय मारियो नंनि मीडिया पार्सन गना मुसुक साथुनि जरा सुनो कभार खायतमन बागै मो पान्दानि लोगो गथुम पान्दानि काइसेनो मेन सिनि गोल काइसेनो सिनि एम जों जे बुबाग्रानि विंग्स यूथ त्रिपुरा फेडरेशन जों फुनो नायो जे बुबाग्रा जे सिगलारनो जे यूथ त्रिपुरा फेडरेशन होनो जे विंग्स खायरमानि ओ विंग्स सारा त्रिपुरानि जतो नेशनल पार्टीनि साय स्ट्रंग जतन साय डायनामिक बुबाग्रानि ओ जे थानसेनि लामो सिनि जे यूथ त्रिपुरा फेडरेशन जों कुन दिनो बैकडाउन खाया जों दिनो कम्प्रोमाइज खाया बुबाग्रानि जे गोल मा एसाक जे बिनि लास्ट फाइट नि जे सबा सक्सेस नि एसाक पंतो जोंमो जे सिनि यूथ त्रिपुरा फेडरेशन जों बनो लगिरि थानाय दिनै नुखाना नर गोबां मा बरक जों आन माने काउन्सि खायमले आमसाके सिनि यूथ दुंखा जों आबनो साव यूथ बुबाग्रानि लगी तंगो बुबाग्रानि जे गोल मा एसाक जों बुबाग्रानि लगी थ्री नखाय थ्री नाय जान नखाय जानाय तेबो बुबाग्रानि जे गोल जे सिनि गेटा त्रिपुरालन जों आबनो जैसे बन एचिव खानाय आंते पाइथबा साना मुजुंगो सिनि YTF नो तासु तो चैलेंज खायमनाय कुनो नेशनल पार्टी तासु जते त्रिपुरा हास्तेवा आसेखु हामबाय सर बेलायखना सर जों फानाय साललंग बागै नोंता मकुन लुगरंग साना मुसुं चिनि यूथ बा चिनि जे बागि बरंग न फाइनाय सालंनि बिसिङाव आं यूथ नाबो कबंना मुसुंगो नादि गोबां मा सिनि सिगला साइरक ताबक जे आपकामिं जेनेरेशन रक बरक आम देखाय सामं सित्रा ड्राग्स रक बाय एडिक गय दंगो इंगा बंनो साना मुसुंगो सिनि थिनांनि चबानि सेंरमनाय बरकसि बरक जदि आम देहाय जदि आम देहाय ड्राग्स रक बाय बरक आम देहाय कबुलै तो हाकाय सिनि यूथ नेक्स्ट जेनेरेशन क्रा गंगलाक आवनो साव आम देहाय जदि ngui तो हाकाय आबनो याखरै सिनि जे बुबाग्रा जे सिनि तिप्रासान बगै जे डिमान्ड खायदमनि आ जागा बरक चुबातो हिनै आं बंनो कयना मुसुं बेलायखना हामबाय सर न